खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 22 एप्रिल 2023 बाराय जाबाय सुनिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुबुन आइजोखौ जुलि खालामनो थाखायनो गावनि फिसाज्लाखौ इनाय बुथारबाय। मुम्बाइआव सासे दुथां सुबुङा गावनि 2 बोसोरनि फिसाज्ला गथ'खौ बुथारनानै गथ'नि गोथै सहखौ दैमायाव गारहरदों। बुथारग्रा दुथां बिफाया गुबुन सासे आइजोजों सिरि सोमोन्दो दंमोन आरो बे आइजोखौनो जुलि खालामनो थाखाय बियो गावनि गथ' गोरलैखौ बुथारदों होननानै मिथिनो मोननाय जादों आरो उनाव गासैबो जाथायखौ पुलिसआ मिथिनो मोननानै दायनिगिरिखौ एरेस्ट खालामनाय जादों। दायनिगिरि दुथां बिफाया 22 बोसोर बैसोनि, नाथाय बिनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। आसामनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेहाली पुलिस बादायाव पस्ट जानाय सासे पुलिस कनस्टेबलआ गावनि सार्भिसनि राइफलजों गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय पुलिस कनस्टेबलनि मुङा जाबाय ललित तेरं। नाथाय ललित तेरंआ बे जाथायखौ सोरनि थाखाय खालामखो, मानि जाहोनाव खालामखो, बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। झारखंड राज्योनि धनबाद जिल्लानि सिङाव थानाय हुसुकतन्डत गामियाव मोनसे हाबाफारि जानाय समाव सात मसाला जानानै सात मसाला होनाय मुवा बेसादफोरखौ जानानै 80 सुबुंफोरा लोमजानाय आरो खिनाय गोबालाय बेराम जादों। 80 सुबुंनि गेजेराव सासे सुबुङा गाज्रि थासारियाव एबा थैहां थासारियाव फाहामसालियाव फाहामथाय लाजागासिनो दङ। लोगोसे बे समाव बेराम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनोबो दङ। बैसागो बोथोरनि रंजाबाय थानाय समावनो उदखारिफोरनि गाग्लोबनायाव 7 आर्मि जवाना मुंख्लं जानांगौ जादों। जम्मु एन्ड काश्मीरनि पन्च डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बाट्टा दुरियान हाग्रा साखाथिनि बिजी सेक्टराव उदखारिफोरनि गाग्लोबनायाव आर्मि जवानफोरनि ट्राकआव गिथाव बाथाव अर खामनायजों 7 आर्मि जवानफोरा अबथिरायै मुंख्लं जादों। लोगोसे बे जाथायखौ लानानै हादोरनि गाहाय मन्थ्रि, हादोरनि नखर मन्थ्रि आरो हादोरनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे हादोर नाङैनो दुखु मोननाय फोरमायदों। मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव नुथायखौ नुनो मोननाय जादों। सासे बैसोगोरा आइजोआ सियाराव हमथा गोबां किल'मिटार थाबायलांदों। उरिष्या रायजोनि नाबारांपुराव सासे 60 बोसोर बैसोनि आइजोआ गावनि पेन्सननि रांखौ बेंकआव लायनो थाखाय बेंकआव लासै सियारखौ लानानै थाबायलांनायखौ गोबां किल'मिटार थाबायलांनायखौ नुनो मोननाय जादों आरो बे नुथाया आथिखालाव गोबां गोसारगासिनो दङ। भिडिअनि गेजेराव गोसारदों आरो सावगारिनि गेजेराव गोसारदों। हाजों फबजानानै 3 आइजोफोरा अबथिरायै जिउ गोमादों। छत्तीसगढ़ रायजोनि करिया डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बानजारिदान गामियाव गुफुर गाबनि हाखौ जावबाय थानाय समाव हाया गोलैसिननायाव 4 सुबुङा हाजों फबजानानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय 4 सुबुंनि गेजेराव 3 आइजोबो दंमोन। थैनायफोरनि मुङा जाबाय पूजा गन, रामसुन्दर, मनुमति आरो मीराबाई। बैसागो बोथोरनि रंजानाय। बैसागो बोथोरनि रंजानायखौ आसामनि गोबां बर'फोरा फालियो, नाथाय माखासे बर'फोरा बैसागो बोथोराव रंजाया। बेबायदिनो गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय खना खनला खृष्टानफोरानो जा, हिन्दुफोरानो जा बा बाथौ धोरोमानो जा, गासैबो बैसागो बोथोरखौ खौसे फालिनायखौ नुनो मोननाय जादों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।